खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर' सादेर हासार चेनेल जाना गासैखौ बरायबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं सावरायनो नागिरदों हाग्रामा महिलारि सार बिथाङा नैबे थांनाय समफोराव आरो दिनैसिम बिथाङा बिटिआरनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंदों। दा बेनि सोमोन्दै आं एसे सावरायनो नागिरदों। थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्तिया भारत गभर्नमेन्टजों जानानै थांबाय आरो बै भारत गभर्नमेन्टजों जेब्ला सेटेलमेन्ट बा सुक्ति जादों बे सुक्ति जानाय समाव हाग्रामा महिलारि बिथां सारा नैबे उइटनेस महराव बिथाङा दङ। थ' उइटनेसनि बुङोब्ला जाय माने गासिब बै मानसिखौ जायनो नोङो उइटनेस होगोन बै मानसिखौ मोजाङै सिनायो बा हमना ला बेयो जिखिनि सुक्ति खालामदों बिटिआरआव जिखिनि सुक्ति खालामदों बेयो गनायथाव होननानै बिथांमोना सुक्तिखौ नैबे उइटनेसखौ जादों। थ' बेवहाय बिथाङा बै उइटनेस जानायनि सिगां हयथ' गोबां बाथ्राफोरखौनो बा गोबां नैबे लेखायाव थानाय बै एग्रिमेन्टआव थानाय गासिबो दफाफोरखौबो फरायदों आरो फरायनायनि उनावसो बे सिगनेसारखौ होदों। थ' बेवहाय रोखा बाथ्राया जे बिथाङा आथिखालनि समाव गनायना लाया होनना बुंदों। आथिखालनि समाव बिथाङा मिडियानि गेजेरजों गनायना लाया होननानै बुंगासिनो, जेबो गैया बेवहाय होननानै बुंदों। थ' बे बेलायाव आं बेखौनो आंनिफ्राय मोनसे कुइसन बा कनफिउजन मोनसे जे बिथाङा अब्ला बै समावनो जेथिया उइटनेस जादोंमोन बै समावनो बिथाङा जेबो गैया होननानै बुंदों, आं गनाया होननानै सिगनेसारखौ होनाङामोन। आं बे मोनसे नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंबाय आङो। थ' लोगोसेनो आरोबाव बिथाङा आथिखालनि समाव नैबे बे सुक्तियाव जेबो गैया आरो बे सुक्तिखौ लाना जेबो सुबुंफोरा रंजानांगौ गैया होननानै बिथाङा बुंदों। थ' थांनाय 7 फेब्रुवारि 2020 मायथाइयाव क'क्राझाराव जानाय नैबे जांख्रिथाय फोथाराव जानाय जे सुबुंगौमा नैबे बिटिआरखौ स्पेसियेलि जाय नैबे बे सिगनेटरिखौ लानानै नरेन्द्र मदिखौ मोनसे वेलकाम सेरेमनि मोनसे खालामदोंमोन, बरायनाय हाबाफारि मोनसे लादोंमोन। दा बै बरायनाय हाबाफारियाव एनडिएफबि, एबसु आरो लोगोसेनो नैबे बिपिएफ लोगो नांना हिउज मोनसे गेदारिं खालामदों। आरो बै गेदारिंआव आङो मोनसे कुइसन खालामनो नागिरदों दे बिथाङा बेवहाय जेबो गैया, बेखौ बेवहाय बिटिआरआव जेबो गोदान जायाखै बिथाङा बुंदों, आं बेखौ गनायना लाया होननानै हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदों। अब्ला सारा बुंदोंब्ला बै गेदारिंखौ मानि थाखायथो नोंथाङा एसेबां नारा नाथा लानानै बा एसेबां नाजानानै मानोथो गेदारिंखौ खालामहोखो, ओंथिया मामोन? अब्ला दा बेवहायथ' खालामनो गोनां गैयामोन। जुदि बेवहाय जेबोआनो गैया अब्ला जेबो गैयाब्ला नोंथाङा बायकट खालामनांगौमोन। बे 7 फेब्रुवारि 2020 मायथाइयाव जानाय जे नैबे क'क्राझाराव जानाय मोनसे गेदारिंखौ नोंथाङा बायकट खालामनांगौमोन। जे बेवहाय जेबो गैया, बेखौ जों मानिनो हाया, जों बेखौ वेलकाम खालामा होननानै नोंथाङा बुंनांगौमोन बेवहाय। बे नोंनि उइकनेस मोनसे, बे नोंनि लोरबांथि बे मोनसे। आरो लोगोसेनो नोंथाङा बै समाव बुंदोंमोन नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नुवाखैबा आं डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होगोन, नोंथांमोना नाय। आरो नोंथांमोना हयथ' नुखादों। दा बै समाव बिथाङा बुंदों जे बे सुक्तिया ओरैबायदि मोजां जादों, माने बे सुक्तिया ओरैबायदि मोजां जादों, बे बर'फोरनिल' नङा, बे सुक्तिजोंनो लोगोसे नैबे गुबुन गुबुन जाति जन'गस्थिनि थाखाय बे मोनसे मोजां फिथाइ लाबोनानै होफैदों होननानै नोंथाङा बुंदों। आरो लोगोसेनो नोंथाङा बुंबावदों जे गान कालचार बेबो जोब्बाय होननानै, बे सुक्तिनि गेजेरजों जोब्बाय होननानै बुंदों। नाथाय मानोथो दिनैनि थारिखआव नोंथाङालाय मिडियाफोरनि गेजेराव मानोथो बुङो जे नोंथाङा नैबे बे सुक्तियाव जेबो गैया, बे सुक्तियाव जेबो जायाखै, गोदान मोनसे गैया, बिटिसिआ जेरै दं ओरैनो दं होननानै। आरो नैबे बिटिएडि, बे बिटिएडिखौ दाननानै बिटिआर खालामदों होननानै नोंथाङा बुंदों, माने एडिखौ दानदों होननानै बुंदों। बेथ' बिराद लासिं सिं बाथ्रा। एडि आरो नैबे बिटिआर, एडि दाननानै उमुक खालामनांगौ बेथ' बाथ्रा नङाना। बे रायजोफोरनि सिगाङाव मोनसे कनफिउजन बा आंनि गेजेराव आंबो एसे कनफिउजन नोंथांनि बाथ्राखौ खोनानानै। बे भिडिअनि गेजेराव ओरैबायदि दामगासिनो फिसा फिसा नाटक नोंथाङा खालामगासिनो, बे थारैनो जोबोद गोरोन्थि। नोंथाङा रायजोखौ लानानै बिदिबायदि इमसनेल ब्लेकमेल खालामनाङा। दिनै बड'लेण्डखौ नोंथाङा जुदि सिगांनिफ्राय सोमावसारोमोनब्ला, सिगांनिफ्राय नोंथाङा जुदि बाहागो लाफानायमोनब्ला सोमावसारग्रा आफादफोरजों, बड'लेण्डआ जागौमोन। नाथाय नोंथाङा बिदिबायदि मोनसेबो सोमावसारग्रा आफादफोरनो जेबो नोंथाङा अनसुंथाइ आरो लोगोसेनो बिथांमोनजों हेल्प होफायाखै, जायनि जुनैनो जोंनि सोमावसारनाया नैबे लेभेलागै मोनफैदों, बा नैबे सोमावसारग्रा आफादफोरनिया नैबे लेभेलागै मोनफैदों। थ' बेवहाय नोंथाङा आरोबाव बुंबावदों जे बेवहाय दाख्लैसो मैयामोन खोमा, आं मैया मोनसे निउस मोनदों। बेवहाय
नोंथांमोना लिंकखौ होनाय जागोन बेवहाय बिथाङा बुंदों जे बिथाङा हार मानिबाय होननानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ हार मानिबाय आरो लोगोसेनो जुदि एसेबां जुदि गनायबायब्ला नैबे क'क्राझाराव जानाय जे रेलि क'क्राझाराव जानाय रेलियाव नोंथाङा प्रमद बर'आ मानो गामसा गानाखै होननानै बुंदों बिराद लासिं सिं बाथ्रा बे गामसा गानलाय बेनो फिसा फिसा राजनितिक आरो बे राजनिति गेलेगासिनो बिथाङा बे गामसा गानाखै मा गानाखै होननानै थ' बेवहाय गामसानो खुनु खोथा गैया बेवहाय जे गानथारनांगौबो होननानै लिरनाय गैया सोमावसारोबा बड'लेण्ड सोमावसारोबा गामसा गानथारनांगौ बेथ' गोनांथि गैया थ' बेवहाय आरोबाव नोंथाङा बुंदों जे बड'लेण्डआ हार मारिबाय बड'लेण्डखौ मोना माबा गैया जेबो जाया होननानै बड'लेण्डखौ एबसुआ हार मानिबाय होनना बुंदों दा बेवहाय दाख्लै दिपेन बर' एबसुनि गोदानै नैबे बिबान मोननाय बिथां दिपेन बर'आ बुंदों जे मोनसे खोथा बुंदों जे बेवहाय नैबे माबायाव जादों खोमा बे मा होनना बुङो तामुलपुराव जानाय अधिबेशन बेवहाय बिथाङा बुंदों जे खायसे समनि थाखाय बेखौ सासपेनसन खालामबाय होननानै जे बड'लेण्डखौ सासपेनसनसो खालामदों माने दोनथ'दों गोनांथि जायोब्ला बेखौ सोमावसारगोन बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला बे गोनांथि जायोब्ला जाखिनि बेवहाय बिटिआरआव सुक्ति खालामनानै जाखिनि मोननाय बेवहाय फुल प्लेजेड जुदि खालामा बेखौ नेक्स्ट लेभेलाव आरोबाव लांबावगोन सोमावसारनायखौ अब्ला बेलाय माथो फोरमायखौ बिथांमोननि बुंनायाथ' बेनो दा सोमावसारग्रा आफादफोरा थ' नोंथाङा दिनैनि तारिखाव एबसुनि आफादगिरि मोनसे बारग' आफादगिरि प्रमद बर'खौ नोंथाङा बिबान थानाय समाव गोबां सोंखारिदोंमोन गोबां बाथ्रा बुंदोंमोन बेवहाय हयथ' बुंजायोमोनब्ला मानोना नोंथाङा नोंथांनि गेजेराव जेनेबा फाइट दङ बुंजायो नाथाय दाथ' बिथाङा बारग'बाय बिथाङा जेबो बिबानाव गैया नों आं बायदि सिभिलियान जेरै आं सिभिलियान बेबो सिभिलियान अब्ला बिथांजों नोंथाङा जे बिथां जुजिनो गोनांथ' खोथा गैया दं नामा जुजिनो गोनां खोथा गैया अब्ला नोंथांमोननि जे जुजिनाय नोंथांमोननि जे सानैजों बाथ्रा बुंलायनाय बेथ' माने ओंथि गैयि बायदि आं सानो मानोना दिनै बिबान गैयाब्ला मोनसे पलिटिकेल हान्जायाव थायोब्ला बेखौ सोंखारि जायो नाथाय पलिटिकेल हान्जायाव गैया बे सिभिलियान नों गामिनि सुबुं जाबाय बेखौथ' बुंनो गोनांथ' फेक्टरावनो गैला दा बुङोब्ला एबसुनिया सोरबा दिपेन बर'खौ बुंजागोन सोरबा XYZखौ बुंजागोन बिबान थानायखौ नाथाय बिथाङाथ' बिबान गैया थ' बे मिनिंलेस फाइट जानाया बेजों आरो लोगोसेनो मोनसे बाथ्राखौ आङो रोखायै बुंनो नागिरदों दिनैनि तारिखाव नाय दिल्लीयाव नैबे अरबिन्द केजरीवालआ दा नैबे सोरखार खुंबाय आबा सोरखार खुंफिनबाय नेक्स्टआव दा बिथाङा खामानि मावनायजों बिथाङा सोरखार खुंनो हादों माने मा मावदों बेखौ नोंथांमोनाव हयथ' मिथिदों आं दिल्लीयाव थांदोंमोन थांनाय समाव बेवहाय नैबे हिन्जावफोरनि थाखाय फ्रि बास होना होदों इलेक्ट्रिसिटिया फुरा फ्रि नैबे इलेक्ट्रिसिटि माने जेबो लाइन कारेन्ट थाङा बेवहाय जोबोद मोजां आरो लोगोसेनो स्कुलफोरखौ नाय नोङो नैबे स्कुल जे गभर्नमेन्ट स्कुलफोर बिराद क्लिन जोंनाव प्राइभेट स्कुला बिदि गैया एसि थानाय थ' बेवहाय बानायजोबदों जाखिनिखौ नांगौ बेवहाय दिल्लीयाव जाय सोरखार खुंगासिनो बे बानायगासिनो नाथाय दिनैनि तारिखाव नोंथाङाबो खामानि मावनानै दिन्थिनांगौमोन जों बेखौनो रायजो राजाफोरा लुबैदोंमोन जे नोंथाङा खामानि माव मोजाङै खामानि मावोब्ला हयथ' नोंथांमोना जाखिनि बिटिसिआ होनो हाथावफोर बे हाथावफोरखौ जुदि मोजाङै मावनायमोनब्ला हयथ' नोंथांखौ बुंनो गोनां गैयामोन सोंखारिलायनो गोनां आल्टिमेटलि नों केम्पेइन खालामाबो नोंथाङा देरहागौमोन आरो जोंबोथ' नोंथांखौ सापर्ट खालामगोन आरो इयुनाव सिगाङावबो खालामदों हयथ' दाबो जों खालामगौमोन नाथाय नोंथाङा दिनैनि तारिखाव बैफोर खामानिफोरखौ जाय थांखि लानानै नोंथाङा बिटिसिखौ सरखार खुंदोंमोन नाथाय बै सिमांखौ नोंथाङा जाफुंसार होनो हायाखै होननानै आं सानो मानोना दिनै गामि गामि नाय जों मोनसे समाव सानदोंमोन बिटिसिआव मोनसे सुबिदा मोनगोन साख्रि बाख्रिनि एसे जेब्ला जों बिटिसि जादोंमोन बै समाव जों सानदोंमोन नाथाय गामि दरफायाव नायो सासेबो बिनि बिटिसिआव मोननाय साख्रि मोननाय सासेबो गैया अब्ला बेलाय मा होनो हागौ थ' बेवहाय नोंथाङा मोनसे जेरै पलिटिकेल लेभेलाव आं सानो आंनि बे पार्सनेल बिजिरनाय बेखौ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना आंखौ जेनेबा सार्च खालामनो गोनांथि गैया मानोना आं बे आंनि बेक्तिगत साननाय बे आं साननायखौ नोंथांमोना आं शेयार खालामदों दा बेवहाय आंनि बायदिब्ला पलिटिकेल ओरैबायदि बिथिङाव खालामनांगौ जे जातिखौ लाना पलिटिकेल खालामनाया बिराद गाज्रि आरो बे जोरनाय नङा बियो बारा गोबाव समहालागै थाङा जातिखौ लाना जुदि राजनिति खालामोब्ला नोंथाङा जुदि खामानिखौ लानानै जुदि राजनिति खालामोब्ला हमना मावदों मावाखै आरो नोंथाङा जुदि मावनानै दिन्थियोब्ला बे राजनितिया खिन्थु नोङो जिबनाव माने बे लेभेलनिफ्राय आरोबाव गोजोन लेभेलसिम बे दावखोबावगोन माने नोंखौ सिर' जिबन नोंखौ माने
पलिटिकेलाव नों थाबाय थानो हागोन खामानि जुदि मावनानै मोजां दिन्थियोब्ला बेसो राजनिति होनना आं सानो नाथाय बे कमनेल बैजों बे दानलायहोनाय बैजों बे बुलायहोनाय बैजों बे नांलायहोनाय बैजों नों सैमा अरलायनाय बिदि अरलायहोबाय थानाय बे राजनितिखौ आङो मोजां मोना आरो आंनि बेक्तिगत'बा आङो बेखौ सापर्ट खालामा थ' रायजोफोरा आं बेखौ लानानै सावरायदोंमोन दिनैनि थारिखआव बे नैबे बिटिआरखौ लानानै राजनिति खालामनायखौ आं बिराद दुखु मोनदों जे दिनै जादों जायाखै नोंथांमोना नुनो मोनदों जाय बिटिआरखौ लानानै दिनैनि तारिखाव जाय जोंनि बिदा फंबाय हाग्रा बंग्रायाव इमान समसिम थांनाय गोलाव समसिम बर'फोरा गोबां थैबाय सुबुंफोर बिनि नामाव एनडिएफबिनि नामाव बियो बिदा फंबायमोना जोंनि न'खराव फैनो हादों बे जोंनि थाखाय बा बिटिआराव सुक्तियाव बेखौ मोननो हादों आरो लोगोसेनो बेजों गान कालचार जायखौ जोंखौ एनडिएफबि होननानै बबेबा मोनसे जायगायाव बेग लाना थांबा असिनाखि जायगायाव जुदि बेग लाना थाङोब्ला एनडिएफबि होननानै बुङोमोन दा बैफोर जोबलांबाय अब्ला मा जायाखै होननानै बुङो आरो लोगोसेनो बेनि गेजेरजों मोनब्रै जे गावस्राना थानाय जे एनडिएफबि बे खौसे जाबाय मोनसे प्लेटफर्माव फैनो हादों बे सुक्तियाव आरो नोंथाङाबो दुखु मोनदोंब्लाबो नोंथाङा जुदि बेखौ गनायनो हायाखैब्लाबो नोंथाङाबो सिगनेसार होदों थ' सिगनेसारा बेनो खोनायो नोंथाङाबो सापर्ट दङ आरो दिनैनि तारिखाव नोंथाङा गाज्रि बै जेबो गैया बेवहाय आं गनाया होननानै बुंबाय सिगनेसारबो होबाय आरो दिनै आरो माब्लाबा बुङो बे जोबोद मोजांबो बिटिआरआ जोबोद मोजां बिराद जौगासारगोन बिराद डेभेलपमेन्ट जागोन होननानैबो बुङो दा नोंथाङा प्रमद बर'खौ मिस'लिया होनना बुङो फाल्थुसै बेफारिसो होननानै बुङो अब्ला रायजोफोरा बिजिरदो आं नायगिरि भिउआर बिथांमोनखौ बिजिरनो होसै दा बेफारिया सोर नोंथाङा ना गुबुना आं नोंथांखौ गाज्रि मोना नोंथांनि पलिटिकेला जोबोद मोजां जोबोद माने गनायथाव सादा सिदा नाथाय जातिखौ लानानै पलिटिकेल बानायनायखौ नोंथाङा अननानै गारनांगौ मानोना जातिजों जुदि जोङो दिनैनि थारिखआव जातिखौ लानानै सोमावसारबाय थायोब्ला बायस्रागोन आरो बायस्रायोबा खौसे जोंनि सोदोब बे गोमालांगोन जों खौसेखौ लुबैयो एसे नोगोरारि हिसाबै जों खौसेखौ लुबैयो आरो नोंथाङाबो बे खौसेनि आगानजों नोंथाङा फैनांगौ आरो एबारनि बेलायावथ' आं बुंदों नोंथांखौ जेनेबा थांनाय समाव बिएलटिनि सोमावसारनायाव नैबे नोंथांमोननि सोमावसारनायावनो नैबे बिटिसिआ जादों अब्ला नोंथांमोना सरकार खुंदों नङाब्ला थार बाथ्रा आरो एबारनि बेलायाव एनडिएफबिनि सोमावसारनाय आरो एबसुनि सोमावसारनाय बे लोगो नांनानै बा रायजो राजानि सोमावसारनायाव नैबे बिटिआरआ सोरखारखौ माने बिटिआरआ जाबाय अब्ला बिटिआर जादोंब्ला बै बिटिआरखौ नायदो नोंथाङा हेगारना होनांगौ अपेनलि नोंथाङा हायोब्ला हेगारना होनांगौ जे बिथांमोनखौ सालायनानै 5 बोसोरनि उनाव आंथ' बुंदों गेरेन्टि होनना बुंदों बिथांमोना जुदि मोजां मावाब्ला नोंथांमोनखौ बा नोंथांखौ फैबाय थानाय समाव 5 बोसोर सलायनो होनानै नोंथाङा जथ'बाय बेनो 5 बोसोरनि उनाव नोंथांखौ लाबोफिननांगौ बे मोजां जुदि मावाब्ला बे आरो दा बेनिखायनो आं खावलायदों बा आंनिफ्राय बे विस दे नोंथाङाबो राजनिति गेलेयोब्ला मोजाङै गेलेनांगौ बा जाय बिथांमोना गोदानै राजनिति दानो नागिरदों दा बिथांमोनाबो बा इउपिपिएल दा दङ बिथांमोनाबो मोजां राजनिति गेलेनांगौ आरो दाङाबाजि जातिजों जाति हारिजों हारि बेखौ अननानै आंनि रिकुवेस्ट नोंथांमोना बेखौ गारनांगौ आरो जोङो गासैबो खौसे जों बर' जोङो जाति जों दानायाव गासैबो खौसे जानानै खामानि मावनांगौ आं बेखौ खावलायदों बा आंनिफ्राय विश आंनिफ्राय लुबैनाय बेयो थ' नोंथांमोना हयथ' आंनि भिडिअखौ नायदोंब्ला सोरबा बिराद खरमबो जानो हागौ बेनि थाखाय निमाहा बिबाय जास्ट माने आं जायखौ नुदों माने बिटिआरखौ लानानै जे दाङाबाजि बाथ्रा बुंबाय थानाय बेखौ लानानै आं जोबोद दुखु मोनदों मानोना मोनसे सुक्ति जादों जाय सुक्तिनि गेजेरजों जों मोनसे मोननो थांगासिनो बे बुस्थुखौ जोङो जुदि दानिफ्रायनो जेबो गैया मा गैया बेखौ गनायानानै जुदि बुङोब्ला बे जोंनि थाखाय बिराद हेम्पार जागोन बेनिखायनो नोंथांमोना जाखिनि मोनदों बेखौ जों फुल फ्लेजेड खालामनायाव गासैबो मदद हो बेखौ आं खावलायबाय लोगोसेनो जाय बिथांमोना दुखु मोनदों आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनखौ नायालासेनो स्किप खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो जाय बिथांमोना मोजां मोनदों नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारिनि जै